खुसिनि साहा बिलाइ खालाय रोदोमलाय बैयाइफोर खालाय रोदोमलाय Hey guys, welcome back to my channel. To nonton gaसैखौ आंनि channel फिन बरायफिनबाय दिनै बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया लास्ट डे आरोना तो लास्ट डेआव फैफिनबाय जोङो सिङाव हाबनानै दिनै प्रग्राम मा जायो नायनोसै नोंथांमोननि गेजेराव आं मैया मा दं गासैखौबो देखायजोब्बाय तो दिनै आरोना सोर आलासि फैगोन बेखौ एसे नायनोसै आरोना ओरैबायदि मानसि दिनै ना नै जेथिंबो मानसि आरोना अल राउन्ड फट' लागासिनो दङ ओरैबायदि मानसि दिनै पुरा जागा गैया हाबगासिनो आरोना तो गाइस नै जोंहा मेन्डेला सारा फट' लागासिनो मानसिफोरा नैबे आदा जेसा सरकारि नैया मानसिफोरा लागासिनो आरोना सार नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायनाय थाबाय सार नोंथाङा बर' थुनलाइ आफादाव फैनानै माबायदि मोनदों फैनानैथ' जोबोद मोजां मोनदों बे मोनसे बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि थारैनो सुबुंफोरनि बाहानाखौ नुनानै मोजां मोनदों आरो जिखिनि डिसिप्लिन जानांगौ बेबो मोजां जादों लोगोसेनो जागायनायनिफ्राय जिखिनि प्रग्राम जादों बे थारैनो जारिमिनारि मानो होननानै बुङोब्ला दाख्लै फार्स्ट खालि जायफोरा PhD हल्डार आरो जायफोरा PhD लाबाय दं बिथांमोनजों जि मोगा मोगि लालायनाय बे थारैनो बर'फोरनि थाखाय मोनसे जारिमिनारि जायनि थाखाय जायफोरा PhD लानो थांबाय दङ बा लाबाय दं बिथांमोननि जेंना बिथांमोननि जि मोननायनि राहा बेफोरो थारैनो सावरायनायनि गेजेरजों जोबोद मोजां जादों होननानै आङो गोजोननायखौ फोरमायनाय जाहैबाय थेंक इउ सार तो आरो बेयाव बिथांमोना नैयाव बर' सावथुन बिसानिफ्राय बेयाव माने मेगाजिन फानगासिनो दङ बेनि प्राइसआ बेसेबां 100 तो आङो बेखौ लानोसै गांसे ना तो बेखौ लाबाय आरोना आङो तो बेनि प्राइसआ 100 आरोना तो नोंथांमोनाबो लांफैनो हागोन नै मेगाजिन आरोना बर' थुनलाइनि जथुम्मायाव नैयाव बर' सावथुन मुलुगनि मेगाजिन फाननानै माबायदि मोनदों ओरैनोथ' बेखौ फाननानै मोजां मोनदों लोगोसे बेहाय सुबुंनि जा बाना नुदों माने बेहायनो बुजि मोनो जे बर'फोरनि बर' राव थुनलाइखौ बेसेबां मोजां मोनग्रा मानसि दं बुहुमाव आरो लोगोसेयैनो जोङो बेहाय बिसानि मेगाजिन बेखौ फानदों ओरैनो 150 बियो ओमफ्राय जों 100 रुपिसै होदों लोगोसेयैनो बेखौ बुंनांगोन माखासे सुबुंफ्रा माखासे बेहाय फैनाय रायजो राजाफ्रा जोंनि बर' सिनेमाखौ बिदि मोजां मोनो बेहायनो बुजियो जे माखासे मानसिफ्रा जोंनि लेखाफोरखौ लांगासिनो बुजिनो नाजादों माखासे बर' सावथुनखौ मोनथियै मानसिफ्रा बर' सावथुननि सायाव बुजिनो नाजादों दिनै सम मोनाखै लांनानै नायनानै मोजाङै फरायना बुजिना लागोन होनना बिथांमोना लांदों जोबोद गोजोननाय मोनदों गोसोआव थेंक इउ सार तो आदा दोङो बे जथुम्मायाव फैनानै माबोरै मोनदों बहुत मोजां मोनो आरोना जोंनिनो फैनाय मानसिफोरा थेंक इउ आदा दे हरि मोजां सार पस भाइ मिन्ना ओके बरिया ओके बरिया तो गाइस नैया जोंहा आदा सरकार दङ तो सेलफि लानो नागिरदों जागोन दे रेडि हरिचरन ओके बास बरिया जादों तो दायो जोङो बर'नि मुंदांखा आरोना फेस्ला फावखुंगुर मुंदांखा फैला सारखौ लोगो मोनदों आरोना लोगोआ सेलफि लादों दे लादो दे लाबायना ओके थेंक इउ सार थेंक इउ तो गोबां मानसियानो फट' लागासिनो दङ आरोना एकदम माने फट' लानानै माने मेंलाय लांबाय बेसराया फट' लाना सारा मेंना लांबाय आरोना रेस्ट मोनाखै माने ओरैबायदि भिर फट' लानो थाखाय मानसिफोरा तो गाइस नै आरोना बेयाव बिराद मानसि नैनिफ्राय ओरैबायदि मानसि ना मैयानि दलं आरोना गाखोना देखायनाया ओमफ्राय इथिंनिफ्राय जा मानसि फैदों दिनै माने पन्ज होनो जागा गैयि बायदि जादों आरोना तो इथिं आरोना फैगासिनो ट्रि हाउसनि सेराव बे जाबाय पेरड आरोना
जा मोजांलै तो ना आरोना इयो तो guys बेयाव गाखोनो थाखाय बिराद लाइन जानांगौ आरो ना गाखोगोन नंदोंमोन आं सानदोंमोन माने बेयाव गाखोनानै दिनै माने फुरा सानि भिउखौ देखायगोन नंदोंमोन बाट गैया माने गाखोनो मोना आरो ना मानसियानो भिरद्राय दिनै गाखोलासै मानसिफोरा माने फट' लागासिनो आरो ना